दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गाबोन सनितपुर जिल्लानि बाथासिफुर ओनसोलनि बाथासिफुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेगाना हाबाफारिजों द'थि बिटिआर गोरोबथा सानखौ फालिनो थाखाय बे समाव थाम-थिम खालामगासिनो दङ। जारिमिनारि बे बिटिआर गोरोबथा सान फालिनो मोननाया सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरनि थाखाय जोबोद खाफाल गोनां। मानो होननानै बुङोब्ला मोननै गोरोबथा फारियै बिएससि गोरोबथाया 1993 मायथाइनि 20 फेब्रुआरियाव जानानै थांबाय आरो बेबायदिनो 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बिटिसि गोरोबथा जानानै थांदोंमोन। नाथाय बै बिटिसि गोरोबथा जानाय समाव आरो बिएससि गोरोबथा जानाय समाव सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा गोबां बावसोमदोंमोनब्लाबो आरो सनितपुर जिल्लाया आलादायैनो गोबां मुंख्लं जादोंमोनब्लाबो नाथाय बे मोननै गोरोबथानि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा जास्टिस मोनाखैमोन। नाथाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआर गोरोबथानि 3.1 दफानि गेजेरजों सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा जास्टिस मोनगासिनो दङ आरो मोननो थांबावगासिनो दङ। दा बेखायनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा गाबोन बिटिआरनि जि द'थि गोरोबथा सान फालिनो मोननाया जोबोद खाफाल गोनां। दायो बेखायनो सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानागिरि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' आदा बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसेनो इउबिपिअनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआबो बाहागो लाफैगोन आरो बेबायदिनो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशन एबा बारग' एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि रुजुरा मोसाहारियाबो सागानगिरि आफादनि जानानै बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो जोबोद रंजाथाव बाथ्राया जाबाय बे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि मानव गेदेर बिथाङा बाहागो लाफैगोन। दायो बेखायनो बे समाव सनितपुर जिल्ला आरो साखाथियाव थानाय उदालगुरि जिल्लानि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरनो नागिरदों। जेराव थांनाय गोलाव सम उदालगुरि जिल्लाया जि मदद होबाय सनितपुर जिल्लाखौ आरो बेबायदिनो गाबोननि जि बिटिआरनि जि द'थि गोरोबथा सान फालिनायाव बाहागो लाफैनो थाखाय उदालगुरि जिल्लानि रायजो राजाखौ आं बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरदों आरो लोगोसे गाबोन मोनसे गेदेरथार सान बेनो जाहैबाय बाथौ सिबियारिफोरनि जि मोनसे गोथार मागनि बे नैथि मंगलबार आरो बे गोथार सानावबो जे बिथांमोना नैबे बिटिआर गोरोबथानि सानखौ जेन मोजाङै जेरावखि थाया जे फालिफागोन आं बेखौनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरनायजों लोगोसे नैबे हाबाफारियाव बयबो जेन मोजाङै मोजां गाव गावनि बेसेन गोनां समखौ दोनथ'नानैब्लाबो जि मोनसे जारिमिनारि जि मोनसे पिस एकर्ड एबा गोजोन गोरोबथा बेयाव जेन बाहागो लानानै गाबोननि सानसेनि जानो गोनां जि हाबाफारि बेखौ मोजाङै मोजां जाफुंसार खालामनायाव बयबो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लाफैनानै मदद खालामगोन होननानै आं बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सारिखालि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बे समाव बयखौबो खावलायहरबाय। जिहेतु सिगां बोसोराव नुदोंमोन सोनाबहा फालिबाय थानाय जायो देग्लाय सनितपुराव बेखौ गिबि खेब फालिनाय बेखायनो आं बुंदों जे सनितपुर जिल्लानि बर'फ्रा आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा जे बिटिआरनि गोरोबथा सान फालिनो मोननाया जोबोद गोग्गाथाव आरो देग्लाय जि दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखि लानानै सनितपुर जिल्लानि बाथासिफुराव थानाय नैबे बाथासिफुर मिलन गोजौ फरायसालिनि जि गेलेग्रा फोथाराव गाबोननि हाबाफारिखौ बा द'थि गोरोबथा सानखौ फालिनो जि मोनसे थांखि लादों बेयो जाबाय फैबाय थानाय समाव जि 740टा सनितपुरनि गामिफोरखौ सोसननांगौनि आरो बेबायदिनो आरोबाव बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरखौ सोसननांगौनि थाखाय आरोबाव फैबाय थानाय खम समनि गेजेराव सोसनथारनांगौनि थाखाय नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेखायनो बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि आरो बेजों लोगोसे सागानगिरि फारियै एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि दैदेनगिरि बिथांमोना आरोबाव इउबिपिअनि गाहाय नेहाथारि जिहेतु बे समाव बाहागो लाफैगोन बेखायनो बिथांमोना बे हाबाफारिखौ फालिनायजों लोगोसेनो बिथांमोना सरकारखौ सरकारनो मेसेज हरगोन आरो सरकारखौ नारसिन हरगोन जे फैबाय थानाय समाव जि बिटिआर गोरोबथानि 3.1 गेजेरजों जे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय आरोबाव गोबां गामिफोरखौ सोसननांगौनि थाखाय बे नारसिननाया जागोन आरो बेजों लोगोसे जिखिनि बिटिआर गोरोबथानि माखासे आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जि सरकारा दायित्व दंमोन बेखौनो बे गाबोननि जि फालिनो गोनां बिटिआर गोरोबथानि द'थि बिटिआर गोरोबथा साननि गेजेरजों मोजाङै मोजां बेखौ नारसिनहोनो थाखाय बे समाव जों पलिसि लानाय जादों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आरो बेखायनो सनितपुर जिल्लायाव खुंनायनि मोनसेल' एजेन्डायानो जाहैबाय फैबाय थानाय समाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय जेसेबांखिनि गामि सोसननांगौनि थाखाय बै समाव मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन स्टेन्डार्ड एग्रिमेन्ट जादोंमोन। दा बेखायनो फैबाय थानाय समाव खम समनि गेजेरावनो गासिबो गामिफोरखौ सोसननांगौनि थाखायनो देग्लाय सनितपुर जिल्लानि नैबे बाथासिफुर हालामाव बिटिआर गोरोबथानि जि द'थि गोरोबथा सान बेखौ फालिनो थाखाय बे समाव थाम-थिम खालामबाय थानाय जादों। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं।
गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।